गिबियावनो बयनिसिमबो सालबारि फरायसालिमानिफ्राय मोजां हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। दिनै सालबारि फरायसालिमायाव 2023 आरो 24 बे सोलोंथाइ मायथाइनि थाखाय फरायसा गौथुमनि बिसायख'थिया जानानै थाङो। बे बिसायख'थियाव जोंहा गासै मोन 19 पर्टफलिय' एबा बिफाननि थाखाय जों इलेक्सनखौ खुंदोंमोन आरो बे मोन 19 पर्टफलिय'नि मादाव गासै मोन 9 पर्टफलिय'आ आनकन्टेस्टेड उइनार जोंहा जादोंमोन। जायफोर केन्डिडेट नमिनेसन फिलआप खालामदोंमोन बिसोरनि हेंथायै आरो गुबुन सासेबाव केन्डिडेट गैयैनि जाहोनाव बिथांमोना आनकन्टेस्टेड उइनार जालांदोंमोन। आरो बिनि उनाव गासै मोनगु जिथु बिजाथिफोर एबा आयदा बिफान बे बिफाननि थाखाय जोंहा दिनै फरायसालिमायाव इलेक्सन जानानै थाङो आरो बे इलेक्सनाव जोंनि फरायसालिमानि जेब्ला बनाफाइड स्टुडेन्ट बे स्टुडेन्टफोरा जोंहा माबा जायो भटार्स जायो। गासै 1246 भटार्स दंमोन। बे भटारफोरनि गेजेराव गासैबो भटारफोरा दिनै फैजोबाखै, बायदि जाहोनाव फैयाखै। भटिंनि जिथु पार्सेन्टेज बियो 51 जानानै थाङो आरो गासै जिथु इलेक्सन जिथु बिसायख'थि बे बिसायख'थिया दिनै खुनु दावराव दावसि गैयाब्लानो बिराद सान्थियै जानानै थाङो। जों बेखौ कलेज न'खरनिफ्राय जोबोद गोजोननाय फोरमायो। दिनै जिएस हिसाबै सोर जिएस हिसाबै जोंहा कर्ण मोसाहारि बिथाङा देरहासार जायो। बिथांनि दैदेननायावनो जोङो फैगौ जिथु एकाडेमिक इयार सोलोंथाइ बोसोर बै बोसोरखौ फरायसा फरायसुलिनि जायफोर जेंनाफोर दं बे जेंनाफोरखौ बिथाङा फरायसा फरायसुलि जानानै एड्रेस खालामगोन आरो बिथांनि नोजोर हिसाबैनो फरायसा फरायसुलिया जौगालांनानै जिथु गावसोरनि गांनाय उखैनाय जिथु सुफुंनाय बे सुफुंनायखौ बिथांमोना मावफुंगोन होननानै जों सानो आरो बिथांमोननि जिथु आरजि बिथांमोननि जिथु हास्थायनाय बे हास्थायनाय हिसाबै जोंनि फरायसालिमायाबो सामलायगिरिया बिथांमोननि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन होननानै जों आसा खालामो। आङो खुलुमबाय, आंनि मुङा कर्ण मोसाहारि। आं बिए थार्ड सेमाव फरायो आरो आंना मेजरा पलिटिकेल साइन्स। आं दिनैनि नैबे बिसायख'थियाव बे আজিৰ এই নিৰ্বাচনত হালবাৰী কলেজৰ যিটো নিৰ্বাচনত আজি মই জয়যুক্ত হৈ বহুত আনন্দিত হৈছোঁ, কাৰণ মোৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে মোক বহুত আশা ভৰসাৰে জয়যুক্ত কৰিলে মূল্যৱান ভোটটো দি কিনে। আৰু মই সেইটোৱে কওঁ যে মোৰ লগত সকলো ধৰণৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে মোক মিলি জয়যুক্ত কৰিলে আজি। আৰু মই আজিৰ পৰা যিটো আজি মই জয়যুক্ত হ'লোঁ, মোৰ যিটো নিজৰ पस्टत जाय पस्टआव जाय देरहादों बिथांमोनजों आं बडियाव लोगो जानानै गासिबजोंबो मोजाङै सावरायनानै सारमोनजों मोजाङै मिलायनानै बे कलेजनि जौगानाय, कलेजनि मोजां, कलेजৰ কাৰণে ভাল, कलेजৰ उन्नतिर ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ভাল সকলো কাম মই কৰিবলৈ পাৰিম বুলি মই আশা ৰাখিলোঁ। লগতে মই আজিৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ। नोंथांजों सोर कन्टेस्टआव गेलेदोंमोन आरो बेसेबां भटआव नोंथाङा देरहासार जानो हाखो होनना फोरमायहरगोन। आंनि कन्टेस्टआव दंमोन गोख्रों दि दलनि गोजोनसार बसुमतारी, ओमफ्राय लोगोआव आं थाबाय। आङो दिनै 324 भटआव देरहानो हादों। गोजोनसारा बेसे मोनदोंमोन? आंनिसाय जिहेतु गोजोनसार बसुमतारीया মোৰ কৰি 90টা ভোট কম পাইছে, মই 90টা বেছি পাই কিনে এই আসনত জয়যুক্ত কৰিছোঁ। कलेजनि गोबां बिसायख'थि सालबारि कलेजावथ' बिदि जेबो जेंना जायाखै। जोंनि कलेजनि जिथु इलेक्सन बियो सिम्पलैनो थांदो, कलेजनि रुल बायदिनो थांदो, बेखायनो जेबो दावराव दावसि जायाखै। फैबाय थानाय समाव नोंथाङा कलेजनि माबायदि जौगानायनि खामानि आरो फरायसा फरायसुलिफोरखौ माबायदि अनसायलांगोन होननानै फोरमायगोन? फैबाय थानाय समाव आं आंनि इउनियन बडिफोरजों गासिबो मेम्बारजों लोगो जानानै মই আহি থকা দিনবোৰত মোৰ গোটেই ইউনিয়ন বডিৰ মেম্বাৰসকলৰ লগত ভালদৰে মিলা প্ৰীতিকৈ থাকি কলেজৰ উন্নতিৰ কাৰণে, কলেজनि मोजांनि थाखाय, जौगानायनि थाखाय आरो स्टुडेन्टफोरनि प्रब्लेमफोरखौ जेंनाफोरखौ बा स्टुडेन्टসকলৰ प्रब्लेमবিলাকon जे মই ভালদৰে মই समाधान কৰিম বুলি মই आशा राखो। मोनाबिलि समनि मिडिया नोंथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिहरबाय। दिनै जोंनि सालबारि बिसायख'थियावहाय नोंथांमोना नुजाफैनो हादों। आं दिनै बे फरायसालिमानि बिसायख'थियावनो आं प्रेसिडेन्ट महरै गसंदोंमोन, नाथाय आंनि बेरेखा बिजाथि गैया। बेरेखा बिजाथि गैयैलाय आङो दाख्लैबावैनो
आं देरहाखादों होननानै आंखौ बयबो मिथिदों आरो आं देरहाखादों आं देरहाब्लाबो आं गोजोननाय गैया जेराव आंनि थाखाय बेरेखा बिजाथि गैया बेरेखा बिजाथि थाबाथाय दिनैनि बे बिसायख'थियाव एसेब्लाबो आङो देरहाब्लाथाय गोजोननाय मोनगौमोन नाथाय बेरेखा बिजाथि गैया अब्लाबो गोजोननाय मोनाखै थेवब्लाबो आङो मोजां मोनदों जेराव आंनि बेरेखा बिजाथि गसङासै बेरेखा बिजाथि गसंनो थाखाय आङो जोंनि सालबारि फरायसालिमानि फरायसाफोरखौ आङो साबायखर जासिहरदों माबे मासियाव सोर देरहादों बेखौ फोरमायगोन नामा औ फोरमायगोन दा सिगाङावहाय बेरेखा बिजाथि गैयालासिनो देरहानाया गासै 8 जनमोन बिथांमोननि मुङानो जादों प्रेसिडेन्टआवहाय आंनोमोन देबजित बसुमतारी आरो एडिटर सालबारिनि एडिटरावहाय जाबाय बैथिवारि बेबो बिजाथि गैयामोन लेटारेट सेक्रेटारि बिपुल सरगियारि बिथाङाबो देरहाखादों मेजर गेम सेक्रेटारि हेमन्त दैमारि बिथाङाबो बिजाथि गैया बेरेखा बिजाथि गैया बिथाङा देरहादों एथलेटिक गेम सेक्रेटारि बिथाङाबो बेरेखा बिजाथि गैया सानसुमा बसुमतारी बिथाङा देरहादों आरो थार्ड सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ स्मिथा राभा बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया बिथाङाबो देरहासार जानो हाखादों आरो 5 सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ उफुर्ब बसुमतारी बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया बिथाङा देरहाखादों बिनि अनगायैबो आरो दंबावो जे 1st सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया बिथांनि मुङानो जादों सोरां बसुमतारी बिथाङाबो देरहासार जानो हादों आरो दिनैनि बिसायख'थियावहाय भाइस प्रेसिडेन्टआवहाय देरहासार जानो हादों अमित बसुमतारी आरो अमित सरगियारि आरो जेनेरेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों करुणा मोसाहारि आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों बिबेका ब्रह्म आरो माइनर गेम्सआव देरहानो हादों जोंमा केरकाटारि आरो बयस कमन रुमावहाय देरहानो हादों प्रणब बसुमतारी आरो गार्लस कमन रुमनि सेक्रेटारियावहाय देरहानो हादों सनिका मोसाहारि आरो ससियेल सार्भिसाव देरहानो हादों रुपम मोसाहारि आरो कालचारेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों इरागदाव सरगियारि दा बिथांमोन गासै 19 जन बिजाथिफोर दं बावहाय दिनै आं बिनि फारिलाइखौ देरहालांनायनि उनाव माबायदि खामानि मावनायखौ लुगैयो नोंथाङा मावजानायखौ लुगैयो जितु कलेजनि सायाव आं बिथांमोनखौ मावजानो लुगैयो जे जि कलेजनि कनस्टिटिउसन दङ आरो कलेजाव जि मावनांगौ हाबाफारि दङ बे कनस्टिटिउसनाव दङ बिबानखौ माबायदि सामलायनांगौ बे कनस्टिटिउसन बिथांमोनखौ आं कनस्टिटिउसन संबिजित बायदियै आं बिथांमोनखौ मावलांनो थिनदों आरो गुबुन प्रग्रामाहाय जाफादेरनाय जायो सरजाफादेरो मालाबा बेफोर प्रग्रामखौहाय अकस्मात फैनाय जायो बेफोर प्रग्रामखौ जोङो मोजां सामलायनांगोन होननानै आं बिथांमोनखौ हास्थायो आं बेखिनिखौनो बुंबाय गोजोन्थों क'क्राझार मक्राफारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्राफारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing, midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी ओबीसी Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ
आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएम नि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएम नि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स जिएनएम आ 3 इयार्स कर्स